हेलौ लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। जायफोर देग्लायसो UGC नेट एग्जामखौ फार्स्ट टाइम होगोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन होनना आसा खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला। UGC नेटआव सिगाङाव फैनाय कुइसननि सिस्टेमखौ नोंथांमोननो मोननैसो कुइसननि बिदिन्थि लाना दिन्थिनो नाजानाय जाबाय। आं दिन्थिगोन कुइसना फैयाबो जानो हानाय, बेलेग बेलेगबो फैनो हानाय, खिन्थु सिस्टेमा एखेयानो फैगोन। नोंथांमोना जाहाथे आन्दाया, बेनि थाखायनो आं सिस्टेमखौ माबायदि कुइसननि सिस्टेम फैयो बेखौ दिन्थिनो नागिरनाय जाबाय। गाहायनि बबे मोनसेया दंफांनि बानायनाय आइजें जायखौ संनाय खावनायाव बाहायो? एआव दं गारबा, बिआव दं हाथा, सिआव दं खादौ, डिआव दं सागं। दा बेनि एन्सारा जागोन बि, हाथा। दानिया नेक्स्ट कुइसनखौ नायदो। कट बाहायनानै गोबांनि गेजेराव गेबेंखौ सायख'। गाहायाव होनायफोरनि बबे मोननैया जि दानायाव बाहायजायो? एआव दं गरखा आरो गराय, बिआव दं खादिनि आरो रासो, सिआव दं खायथा आरो बालेब, डिआव दं माखु आरो सोरखि। दा बेनि एन्सारा जागोन ए, गरखा आरो गराय। नेक्स्ट कुइसनाव नायदोलाय। गाहायनि फराखोन्दोखौ फरायनानै उनाव होनाय सोंलुफोरनि फिन हो। फराखोन्दो, दा नोंथांमोना बे फराखौ फरायनानै नायबानो जाबाय। आं एन्सारखौल' खोन्थानोसै। बे फराखोन्दोखौ फरायनानै नोंथांमोना एन्सारखौ लिरनांगौ आरो। गाहायाव होनाय कुइसनखौ नायबानो जाबाय नोंथांमोना दानिया। गाहायनि बबे मोनसेया मुलुगनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन जाब्रबथाय? एआव दं मुलुगनां बिदुं बांनाय, बिआव दं बांग्रि, सिआव दं मुलुगनां दावहा, डिआव दं मुलुगनां खौसेथि गैलायि। दा बेनि एन्सारा जागोन बि, बांग्रि। नेक्स्टआव नायदोलाय। आसामाव गिख्रंथाव बांग्रिया माब्ला जादोंमोन? बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना। सि नाम्बारा जागोन बेयो 1950आव। नेक्स्टआव होदों आसामनि दैबानाखौ सुबुं फोलेरानो बरायना लाबोदों। एआव होदों हाजो हाला जावख'नानै आरो बिफां लाइफां दाननानै, बिआव होदों मुलुगनां बिदुं बांबोनायखाय, सिआव होदों आसामाव गिदिर गिदिर बिल्डिं लुनो लानायखाय, डिआव दैमा दैसानि नाफोरखौ हमलाबायनायखाय। दा बेनि एन्सारा जागोन ए, हाजो हाला जावख'नानै आरो बिफां लाइफां दाननानै। एबार लास्ट कुइसनखौ नायदो। आसामनि बबे जिल्लाया बांसिनै दैबानाजों खहा जाजानाय? डिब्रुगड़, बिआव दं लखिमपुर, सिआव दं धेमाजि, डिआव दं गवालपारा। दा बेनि एन्सारा जागोन सि, धेमाजि। बेबादि सिस्टेमनि कुइसन फैब्ला नोंथांमोना फराखोन्दो लिरनायखौ फरायदो आरो कुइसननि एन्सारखौ होबानो जाबाय आरो बे फरा। दानिया नेक्स्ट कुइसनखौ नायदो। गाहायनि बुंफोरनाय ए आरो जाहोन आरखौ गेबें ना गोरोन्थि कड बाहायनानै सायख'। बुंफोरनाय ए, सुबुं थुनलाइया हारिनि दोहोन जानो हाया। जाहोन आर, मानोना बियो सुबुंनि खुगा खुगासो फैयो बेनिखायनो बियो दोहोन जानो हाया। दा एआव होदों एआ गेबें आरआ गोरोन्थि, बिआव ए आरो आर मोननैबो गेबें, सिआव ए आरो आर मोननैबो गोरोन्थि, डिआव ए आ गोरोन्थि आरो आरआ गेबें। कुइसनखौ नायदो। सुबुं थुनलाइया हारिनि दोहोन जानो हाया। सुबुं थुनलाइयाथ' हारिनि दोहोनसो, बे जानो हायोसो, ओंखायनो बेयो गोरोन्थि जागोन। आरो नेक्स्टनिखौ नायदो। मानोना बियो सुबुंनि खुगा खुगासो फैयो बेनिखायनो बियो दोहोन जानो हाया, बेबो गोरोन्थि। मानोना सुबुं थुनलाइया मोनसे हारिनि थाखाय दोहोनसो, बेनिखायनो बिनि एन्सारा जागोन सिआ, ए आरो आर मोननैबो गोरोन्थि। दानिया नेक्स्टखौ नायदोलाय। बेबो सिगांनिजोंनो एखे सिस्टेमा कुइसना। गाहायनि बुंफोरनाय ए आरो जाहोन आरखौ गेबें ना गोरोन्थि कड बाहायनानै सायख'। बुंफोरनाय ए, बर', गार', राभा, दिमासा आरो क'कबरक रावनि सोदोब बाख्रियाव गोरोबलायनाय दं। जाहोन आर, मानोना बे रावफोरा मोनसे राव फोलेरनिफ्रायनो ओंखारनाय, बेयो मोननैबो गेबें, बेनिखायनो बिनि एन्सारा जागोन बि, ए आरो आर मोननैबो गेबें। नेक्स्टनि कुइसनखौ नायदोलाय दानिया। बेना एन्सारा मोननैजों गोरोबलायनांगौ आरो। कड बाहायनानै गाहायाव होनायफोरनि बबे मोनसेया गावजों गाव गोरोबलायनाय सायख'। एआव रुपनाथ ब्रह्म आरो मेथाइ, बि परशुराम ब्रह्म आरो बिबार खानाय, सि मनिराम इस्लारि आरो बिमा फिसा, डि जुदिस्तर हाज'वारि आरो बिनाय। बिनि एन्सारा जागोन ए, रुपनाथ ब्रह्म आरो मेथाइ। दानिया नेक्स्टआव थांसैलाय। कड बाहायनानै गाहायाव होनाय माइ मारा होनायाव बांसिननिफ्राय खमसिन बाहायजाग्रा आइजेंफोरनि फारिथि साजायनायखौ सायख' होनदों। बेयाव जों मिथिखायो माइ मारा होनायाव बेखौ बांसिन बाहायो। बेयाव हुकेनखौ बांसिन बाहायो, बेनिखायनो हुकेनाव बहाय दं 4, बेनिखायनो फार्स्टआव 4 जागोन। गाहायनि कड्सआव नायदो। एआव दङ 3, बिआव दं 1, सिआव दं 4,
डिआव दं 2 बेनिखायनो सि नाम्बारा जों हुकेनखौनो बांसिन बाहायो। बेनि उनाव दं 1, बेनि रयना, बेनि उनाव दं 2 संग्राय, बेनि उनाव दङ 3 सान्दांगा। बेबादि बेनि एन्सारा सियानो। लास्ट कुइसनाव नायदो दानिया गाहायाव होनाय सिरि 1 जों सिरि 2 खौ गोरोबहोनानै कड बाहायना गेबेंफिननायखौ सायख'। बेयाव दं कुइसना बेनि एन्सारखौ मोननो थाखाय जों मोनसेखौ मिलायहोबानो बिनि एन्सारखौ मोनगोन आरो। हुकेना मिलायगोन औवाजों बानायजानाय बेसादारि हारिमु, बेखायनो एजों 3 जों जागोन बेना, एजों 3 जों, बेनिखायनो बिनि एन्सारा जागोन कर्डसआव नायदो ए फार्स्टआनो जागोन बिनि एन्सार। बेनि उनाव मिलायलांजोब्बाय थरखा रमान 1 जों औवाजों बानायनाय दामग्रा आगजु, गायहेन सि नाम्बार जों 4 जों दंफांजों बानायनाय बेसादारि हारिमु, डि नावद्रा डि जों 2 जों अमानो आदार होग्रा बेसादारि हारिमु। बेबादिनो नोंथांमोना UGC नेटनि प्रिभियास कुइसनफोरखौ नांगौब्ला कमेन्टआव बुंहरनो हागोन, आङो होनो नाजागोन। जोबनायाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै हो।